हेलौ गाइसमेन, गारामा थेर होननायखौ लानानै नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जालायबाय दिनैनि बे गुड इभिनिंआव। बरिया सोमखोर सोमखोर जाबायलै गाइसमेन माइया नै। हाबाब बरिया जाबाय, सानफ्रामबो अखा हाबाय थानायब्रा गाइसमेन। मा जाबावनांगौ जाखो? नोंस्रासो मालाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड मजा लानो थिगथार बेबायदि अखा हाबाय थानायाव। बिन्दासलै। आंबो गार्लफ्रेन्ड दंजानायमोनबा मजा लागौमोनलै सानफ्रामबो बेबायदि अखा हाबाय थानायाव। मा जाबावनांगौ जाखो लोगोफोर, सानफ्रामबो अखा अखा। नायदो जोमैया, जोमैखौ नायबानो बोरैबा मोनखायो अख्रां नायदावबानो। दाबो अखा हागासिनो दं नै, फ्रि फ्रि थाइफ्रिगासिनो दङलाय। फाग्ला बायदि सानफ्रामबो अखा जोंनि क'क्राझाराव। दस्रायाव हायानदांलै, जोंनि क'क्राझारावल' बांसिन हायो अखायानो। फाग्ला थांसि जान्थां मोनखाबाय आं बोथोरखौनो। मारै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफ्रासो मजा लानो थिगथार बेबायदि अखा हानायाव। जोंहाथ' गार्लफ्रेन्डबो गैजाया, मेगन मेसेबनानै उन्दुबाबो आगोर मोना। फाग्लासो जाबाय बोथोरानो। मा जाबावनांगौ जाखो लोगोफोर, लामायाबो बरिया। टाटा 1K खालामना होदो गाइसमोन। जाय जाय आंनि भिडिअ नायदों नोंथांमोना शेयार खालाम, जेसेबां हागौ मानि शेयार खालामसैल', जाहाथे 1K जानाय बायदि थाबैनो। नोंसिनि थाखाय मोजां मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि आङो नोंसिनि कमेन्ट मोननानै। गाइसमोन सापर्ट खालामदो। एसेनोसै भिडिअआ, गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनलायगोन गाइसमोन। दासान्दि अखा हानायलै, बिराद दुखुबो मोनो, गाबनोबो ओंखारो। सानफ्रामबो अखा हानाय। बाय बाय गाइसमोन।